खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया मंगलबार मोनाबिलि समाव सासे बर' सुबुंनि न'आव अर खामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे अर खामनाय जाथाया उदालगुरि जिल्लानि मोदैबारि खोला सफाय मुंनि गामियाव जादों। बे अर खामनाय न'खरनि बिगुमानि मुंखौ बबेन्द्र बर' होनना मिथिनो मोननाय जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनाय बादिब्ला बे अर खामनाय जाथाया मोब्लिब बेरफ्रुनायनि थाखाय जादों आरो गंसे थाग्रा न'जों लोगोसे गंसे ओंखाम संग्रा न'आबो खामनानै सेवहांगार जादों होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं। मैया मंगलबारखालि मोनाबिलियाव सानै सेंग्राया अबथिरा जिउ गारनो गोनां जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबादआव बाइक गंनैनि गेजेराव सौग्रावनायनि थाखाय बे जाथाया जानो मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे जाथायावनो सासे बर' सिख्लायाबो गोब्राब जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। केबिनेट जथुम्मानि गेजेरजों अरुनादय बिथांखिनि मोनसे गेदेर थांखि। मख'नो गोनांदि 10,57,516 गोदान मुलाम्फागिरिफोरा अरुनादय बिथांखिनि खाबुखौ मोननो हागोन। अरुनादय बिथांखिनि एप्लिकेसन प्रसेसा 7 जानुवारि दाननिफ्राय जागायफिनगोन। ब्रैथि रादाबाव दं। BTC ओनसोलनि फरायसाफोरनि थाखाय BTCनि सोलोंथाइ बिफाना मोनसे गोनांथार खाबु लाबोदों। मख'नो गोनांदि सेबा आरो एसेकजों खुंजानाय SSLC, AHM आरो HSLC आनजादाव रेंक एबा पजिसन मोननो हानाय फरायसाफोरा BTC सोरखारनिफ्राय 2 लाख रां मोननो हागोन। IIT आव मुं थिसन्नो हानाय साफ्रोमबो फरायसाया 2 लाख रां मोननायनि सुबिदाखौ लानो हागोन। बेजों लोगोसेनो AIIMS आव MBBS फरायनो मुं थिसन्नो हानाय साफ्रोमबो फरायसाफोरा BTC सरखारनिफ्राय 2 लाख रांखौ मोननो हागोन। बाथि रादाबाव दं। मैया फुंनि समाव कार्बि आलं पुलिसआ गंसे ट्राकनिफ्राय सिग्रोमनानै गासै 18 केजि अपियाम ड्राग्सखौ हमनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला गंसे ट्राकनि बार गग्रा फिल्टाराव 18 केजि मोन 19 पेकेटखौ सोना लांना थांदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे बे फालांगियाव लोब्बा थानाय सानै सुबुंखौ पुलिसआ हमनो हाबाय। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनियावमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।